गिबियावनो बयखौबो खुलुमबाय। दिनै जोङो दतमा समस्तिनि हगमाबिल बिसिडिसि यावहाय नैबे बाजाराव हगमाबिल बाजारावहाय आइजो सांग्रांथि मेल लानाय जादों आरो बाहाय गोबां जोङो जेरखम बायदि बायदि समस्तियावहाय नैबे सांग्रांथि मेलखौ लादों बाहायबो जोङो बे एखे सांग्रांथि मेलखौनो लादों आरो गोबां आइजोफ्रा बाहाय फैदों। टारगेटआ जोंना 300 मोन किन्तु दिनैहाय फैयै फैयै 600 बाहाय आइजोफोर नुजाफैदों आरो जोंनि गिबि थांखियानो जाहैबाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव आइजोफोरनि थाखाय गोबां माने डेभेलपमेन्ट जौगानायनि थाखाय गोबां आसनि बानायदों किन्तु बे गोबाङानो मोनदोंबो बे आसनिखौ बाहाय जोङो दिनै मिथिदों बाहायबो गोबां आइजोफ्रानो गोबां आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुप बा माइनाव सोरां बिथांखि आसनिखौ मोनदों गियान सोरांखौबो मोनदों आरो गोबां आसनिखौबो बायदि मोननाय जादों बेखौ आरो किन्तु थेवब्लाबो गोबां आइजोफ्रा गामि सिङाव थानानै बेफोर आसनिनि नामबो मिथिया आरो मारैहाय मोनफुंनांगौ बेखौबो मिथिया बेखौनो जोङो सांग्रांथि होफैदों आरो जोङो बाहाय आइजो जानानै माबादि जोङो जोंनि समाजनि गेजेरावहाय मावनांगौ हाबनांगौ जाहाथे जोङो सोलोंथाइ बिथिङावहाय मोजां गोसो होयो आरो जाहाथे जोङो रांखान्थि बिथिङावबो मोजां गोसो होनानै समाजखौ मोजां खुंलांनो हायो जोंनि समाजनिफ्राय जाहाथे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा ड्राग्सखौ माने लाया बेबहार खालामा जाहाथे जोंनि आइजो फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे माने मोजाङै फरायलाङो स्कुल ड्रप आउट जाया आरो जाहाथे जोंनि बड'फानि नामावहाय बे सुपार 50नि जे आसनि बेखौबो जाहाथे जोंनि नैबे ओनसोलनि गथ'फ्रा बेखौ बुजियो मिथियो आरो जाहाथे बेहाय बिथांमोना खाबुखौ लानो हायो। गोबां दा जों नुदों जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि गथ'फ्रा गोबाङानो डक्टर फरायहैनो बा इन्जिनियारिंआव स्कप मोनदों बा UPSC आव स्कप मोनदों APSC आव स्कप मोनदों आरो APSC लेभेलावबो मोजाङानो पास जानानै आरो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खाबुखौ लानो हादों आरो जोङो माबादि ट्रेनिं लानानै आइजोफ्रा गावनि जिबिका गावखौ जेरखम फसंनो हायो बेखौ जोङो सावरायदों। राजनिति बिथिङावबो जोङो माबादि माने सांग्रां जानांगौ फैगौ समावहाय जाहाथे जोङो आरो प्रमद बर' सारनि सरकारखौनो जोङो लाबोफिननानै जे आइजोफोरनि जौगासारनायनि खामानिया जाहाथे जाफुङो आइजोफोरनि थाखाय जिहेतु बिथाङा आवगोलावनि सरकार आइजोफोरनि थाखाय जेबो बायदि सेपारेट बाजेट दोनाखै किन्तु प्रमद बर' सारनि दैदेननायाव आइजोफोरनि थाखाय सेपारेट बाजेट दोनदों बड'लेण्ड वुमेन एम्पावारमेन्ट मिशन बानायदों दा 650 हिन्जावफोरखौ बड'लेण्ड वुमेन चेम्पियन बानायनो थांगासिनो दं गासिबो 420टा बिसिडिसिआव जोंनि थेंफाख्रिनि माने आसनिखौ थेंफाख्रिनि आसनिखौ बानायनानै साफा साफा बिसिडिसिआव जाहाथे आइजोफोरखौ मोजाङै दैदेननो हायो जाहाथे बियो मावहैनो हायो जोंनि आइजोफोरखौ स्रां होनो हायो बिनि थाखाय बेफोर खामानियाबो जागासिनो दङ। हेन्डलुम मिशनाव दिनैहाय लाख लाख आइजोफ्रा इनभल्भ जाबाय जोंनि प्रमद बर' सारनि होननाय बादि दा अमाखौ जाहाथे जोङो बड'लेण्ड ओनसोलनिफ्रायनो सारा नर्थ इस्ट आरो भुटानावबो जाहाथे बेनिफ्रायनो साप्लाइ थाङो माने बायदि बायदि पेकेजाव बेफोरखौ खामानिखौ मावगासिनो दङ। सेरिकालचार मिशनाव जाहाथे जोंनि नैबे गोदोबो नैबे ओनसोल बर' ओनसोल बा बिटिआर ओनसोलाहाय जोङो इन्दि खुन्दुंनि थाखायनो सिनाय जायोमोन माने मुलुगनाङैनो आरो दा जाहाथे जोङो मुलुगनाङैनो जोंनि बर' आइजोफ्रा सेरिकालचार बा इन्दि दानो लुनो रोंनायनि थाखाय सिनाय जायो बेखौ जोङो मावगासिनो दङ आरो GI टेगबो जाबाय जोंनि दख'ना आर'नाइ सिनायथि मोनबाय दामनाय देनाय जानाय लोंनाय बेफोरखौनो जोङो दिनै बाहायबो सावरायदों आरो फैगौ समाव जोंहा आइजोफ्रा जोंनि मान सन्मानखौ लाखिनांगौ जोंखौ प्रमद बर' सारा गोबां मान सन्मान होदों बेनि थाखायनो जिहेतु जोंनि बिटिआर ओनसोलाव आइजोफोरनि भटाराबो बांसिन आइजोफ्रा UPPL नोनो बांसिन भट होगोन